खैलांसिगोन ना बे दाख्लै आइनिफ्राय लानानै फैनाया खुलुमबाय सोरनाफोर आंनि जोबानब्लग इउटिउब थामखौ फिन खेबसे बरावबाय सबाय माजे जे फगबारनाय महर लानो सोरनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय आं फुङावनो ब्लग्सखौ स्टार्ट खालामदों मानो होनबा आङो फुङावनो दुगैखांबाय आरो दादागिरिनो फ्रेशनो 7थायावनो दुगैदों खिन्थु दा 7:30 जालायबाय मानो होनबा दुगैखांस्लाब मोननि फिसाजोआ सिखारना होबाय एसे बुरखायग्रोनांबाय आरोना सोरनाफोर सोरबाफोर गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला दिनै आं मा शेयार खालामलांनो हायो थ' बेबादि गोबाव उन्दुखाया बेबो दिनैसो 7थासिम उन्दुथारदों 7था एसे बारदों आरोना ओमफ्राय मा होनो खानाया रज'नि खानाय फिसौ जानानै दङ ना नालाय नै खानाय सुवाखै थ' बिबार लायनायावसो लायनानै लाफाबाय आरोना बैसागनि अखा मोननानै नै बिबारा जि सुन्दर जानानै थाबाय आरोना एसे खाना लानोसै आङो हा मा फासा बेलाय बबेनि फासा माव नाङा ला गैया ला फैदो फै जाबाय खौबो लाखाबायबा नै आलारि बाथिखौबो फोजोंनानै लाबाय आङो ओमफ्राय आंहा धुप खाथियानो जोबनानै दंमोन आरोना बावनानै थादों आङो सानफ्रामबो फुङाव लागायनो मोनबालाय गोसोखौ मोजां मोनो नाथाय नैबेफोरबो बिथांमोनफ्राबो आरो फिसाजो आरो बिसिना लेथेर फेथेर दंबावोसो नै फोसाबाखैनो दा बुंसै दा बिथांखौ स्कुलाव बिदाय हरखांबासो फोसाबजोबनोसै आरोना बिमा बुरिया लासैनो जायो आंना गासिबो ब्रेकफास्ट इज रेडि मा होनबावनो जेबो गैया सिरा मुरि एवनाय ओमफ्राय फुजिया एसे दंमोन लाबाय आरो जादो जानायनि मोनसे लांनायनि मोनसे खालामबाय थानांगौ नै ओमफ्राय बिथाङा ओरै लेथेर फेथेर आरो ओरै मेगि लाङो जाहैदों दिनै मेगि दाउदै बानायगासिनो मालाबा खनसेनो जानायखौ बानायो फुङाव ओमफ्राय मालाबा नै जानायनि आलदा लांनायनि आलदा आंनालाय खामानिया आरो बेफोरनोसै ना बिमा नालाय आरो माथोबाव बेखौनो खालामाबालाय जोंलाय माथो सोलिनानै जाबावनो साख्रि गैया बाख्रि गैयालाय आयै होल्लां होथां योगा मेट साइकेल आराम आं दोनलांनो नागिरबाय गावहा साइकेल थांनोनो मा होनबावनो जिंजों थां जिंजों गैला मानसियानो जाला बुद्रु जालांबाय थांसै जायब्रुं बिदाखौ दोनफैनाय गेट खेवनाय गावहासो आगोल जाबाय सोनाफोर न' सिंनि स्रां खामानि ओमफ्रायथ' मा बुंनो हायाथ' दुनिया लेथेर फेथेरैनो थाखायो बिथाङा दसेनो सेन्देल गानलाय जुथा गानलाय माथो होनबावनो ओमफ्राय आंबो दहाय दुगैनानै मेख्लासो गाननानै दं आरोना ओमफ्राय दख'ना गाननोसै ओमफ्राय फिसा हाबाफारि दङ सोनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दख'ना गानालासिनो मेख्ला गाननानै ओंखारलांबा गाज्रि नुगोन ना ओरैनो खथ' दख'ना गाननाय मालाय मा होनो कबिता ना मामोनलाय नामखौ बावो ओमफ्राय भिडिअखौल' नायो आरोना गावसिनि मोजां खामानि मावनायखौ मालाय शेयार खालामदों नालाय मानसिफ्राबो अनसायगासिनो दङ जोंबो मोजां मोनगासिनो दङ आरोना दालाय मा होनो बर'आव हाबा जाफैनानै दख'ना गानाखै मा गानाखै बिदि भिडिअ हगाराखै होमबा स' बेनि खोथा बुंदों आङो एनुवे आंहाथ' बर'आवनो हाबा जादों बर'खा होननायसो जानोसै ओमफ्राय आंहा बिदि असदा मेख्ला गाननानै बाहेरायाव थांबा मा जानांगौ जाखो मानसिफोरखौ सुद्रायनो हाया गावखौनो सुद्रायबानो जायोना नङा होमबा सनाफोर गाव बुजिबानो जाहैयो गावनो जुदि बुजिनानै मोजां खामानि मावलाङोबा थिग थाक थाङोबा जेबो समाजा गुबुंले जाया ना मा होनो दस्राखौ फोसाबनो दरखारानो गैला गाव हारसिंनो मिन्थिजोबखाबायबा आंनि थौले गियानसो गानस्लायनानै लागोनसै आङो ओमफ्राय थांनोसै गानबाय आरो स्रायैनो आंहाबो ओमफ्राय एखमबा गाननाया जेबो नङा ना सोलाय गाननो लुगैयो एखमबासो गाननाय जायो आरो फिसाजोआबो स्राय ओंखारबाय नै बोरै सना आयो खानाय खानानै मोजां नुलायथारबाय नायनो आफा होनलाय आयै होन एखमबा बिफाखौ आफा होनहरो नालाय बिफाया आइया बोरै रोंखो बेलाय होनलायलायो फोरोङो आङो आफा ओमफ्राय आयै होनो आयौ थाबायलायबावोसो आरोना बाजैयाबो बामजायाबो खारसै खारा टारगेटआव सौफैबाय ओमफ्राय नैबे बिथाङाबो ओरैबादि दिगदार लेवार बाजाबा आंबोलै फिसाजोआ थांबाय आयं थांदो लायदो थांदो आयं थांलाय नै बेखौनो लांनो फैदों आरोना आङो आइदै आफा नै बिराद जानानै दङ आरोखि टमेट' फिसाया सिरिलांगारजोब्बाय बेखौनो खाना लांनो फैदों आं फ्रियाव मोनो नालाय खाखावना लांथारसै आरोना जंगलि जानानै दङ नै
टमेट' फिसानि आखला बेबायदिनो जै मोनबाथाय मोनबाय जाख'नो हायाना ओमफ्राय मोनाबाथाय मोना नेबाबो मोना गोथाङैनो थाबाय थायो जै मोननो सुरु खालामबाय होबाय आरो फ्रियाव मोनबा फुग्लाबो होनजालायनायसो एसे खानानै लांसै आं हाग्राबो ओमफ्राय अब्लाबो बुस्थुआबो नै हाग्राखौ एसे फैलाबाथाय मेरला मोनो आरोना एखमबा दानि मिनिनानै थांसै बिफाया फन हरबाय होनबाय आङो टमेट' गोथो माबा टमेट' फिसा एसे खानानै लायनो नागिरदों आङो बै आब' मोनावहाय दाख्लै जासिखानाय होननानै माजों जानो होननानैसो सोंबावबायहाय हा अमा बेदर लायनानै जादो होनबावबाय आंहा एसे कन्ट्रल थानो नागिरदों बेनो आंखौ उकसायबाय थायो आइदै आंहाबो ओमफ्राय उकसायलाबायनोसै फिसालाया खोनाबाथ' जाखांथारसिगौआनोमोन बाबायानो लायनो थिनखादों मायानो लाया होनलायनाय आइदै आफा नै सिङाव थाखोमानानै जि थायो हाग्रा नालाय खाना लांथारनोसै आङो नै हाग्राफ्रा आसपासे मोसौ बारा खानाय जाया नालाय एकदम हाग्रा जुंनानै दङ जाबाय नै लाबाय फ्रियावनो मोननायखाय एकदम खाला खालि लाबाय आरोना ओमफ्राय सिलाया ओरैबायदि मोजां मानसिफ्रा फुङावहाय बेरायनो थाङोना निहिर गानो मालाय आब'ना बेयावनो गानो मोजां आरोना एकदम माजे माजे फैनानै जिरायफैयो आरोना आङो बिराद मोजां मोनो खाथियावनो दखान खाथियावनो सासे आब'आ बैसागोनि बेरायनो लेंहरबावबायसो जाहैदों ओरैबायदि फाग्लिखा थांस्रोलायबावनोसैसो बेलाय माथो गांसो जानानै बोरमाया एकदम माबालायबाय आरोना बेना उदै बुंनानै उन्दुलायबाय फाननानै दङ दे देनां जायोबा आब' सुदेमा आंखौ गोसोखांना गोसोखाङा खेवनानै होनो आं र' मे र' लोखि र' मे र' नै बोरमाफोरा बिदिनो आथिङाव फाननाय नियम दङ टमेट'खौ जानो नागिरदों मिया र' ओरै थालाय मा ओरै थालाय नैखौ लाथ' नोस'ना बेखौ लाथ' र' मे नै आथिं फाननानै दङ बोरमाया र' गोराथारनै अबाव फानखो नोंलाय जाम्बि आब' सुदेमनि बोरमा आङो मालाबा हेलि बेबिनि माबा होदोंमोन ना ब्लग्स बार्थडेनि बेनो आरोना आब'आबो नुस'नाखै ओंखामखौ संगासिनो दंमोन आङो टमेट' लांफैबा जाबाय थांदो जाहैबावदो माबा देरदो मालाय जानो फिसिदों आब' हिलि माबाया आं टमेट'खौ जानाङा मालाय देनां जानो फिसिदों आब' सुदेमा होआ मेनो होआ था जाहैदो बिथिं जाहैद' बिराद गांसो नै मोसौ बारा हाबनो होआना वाल सिङावहाय हाबाब गावसो थिखांबावबाय फैद' नै बोरमा मालिक आयंनाव बेरायहैनोसै फैद' साहा पानि भुजिया जानानै फैबाय आरो फिसा टमेट'आ हप्पासे ओरै रेडि जानानै दङ ओमफ्राय आंनि आखला नायदो ना गोरान बाथोन देनो होननानै रेडि आङो नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आं मा आखल मावनो आखायाव लादों स' खामनानै लागोनसै आं माबार लागाव मा खाजा गैया बेलाय ना गोरानफ्राबोथ' खाजा देनांसिगौ आंना बाथोना नै ओमफ्राय सामब्राम गुफुरा बेयावबो दंखायो नै बेहाबो जाबाय थाथोंसै रानथाबहोथारगोनसै आरोना बेखौबो हारसिं नालाय बेस्रा लोगो गैया खोबना दोनथ'नोसै एसे जानोसै आंहा मेजेग्रा मोनबावनांगौमोन मेजेग्रा बरिया जागौमोन मोदोमफ्रुनो आंनिया बारा दोखो नांलाया ना बाथोनफोरखौ एसे सामब्राम गुफुरनि बै माबाखौ ओरै मोनजालायबासो आं मोजां मोनो आरोना जाबाय जासाबबाय नै बेबायदि होनाय जादों आरोना ना अलसियानिसो खामानि ना आं बिदिनो मोजां मोनखायो दा बुंसै रावबो गैयाबा बिदिनो देराम फाराम देनानै जायो आङो ओमफ्राय मानसिफोर थाबा एसे दोखोसिन देयो आरो माने आं बिदिखौबो मोजां मोनो होनाय जादों जेबो गैथारैनो बुंनो आन्था नै दावदै एसे एग्लिनानै होफानोसै आरोना ओरैनो गैयाबाबो जायोमोन ओमफ्राय दावदैजों टमेट' होनानै फिसालानो खिथानो आन्था आरोना टमेट' बाथोन गोजाबाथाय बिराद जानो बायो जाबाय एसे रानथाब होबावनोसै बैसागो जोबनायनि सनाफोर 7 तारिख 8 तारिख थांबाय बैसागो मासनिया ओमफ्राय खैलांसिगोन ना बे दाख्लै आइनिफ्राय लानानै फैनाया बेनो नै दाङाखैमोन आं दिनैसो एसे दांबाय आरो बेदर फिसा जेबो गैया ना बाथोन एसे आलु बाथोन एसे आरोना सोरबाफोर बाजाबायबा गाज्रि मोननो नांला आरो बेफोरखौ देखायो नामा जासानसै आरो आं मा खालामनांगौ बेखौ देखायबाय नालाय आं बेखौबो एसे लादों बेखौबो शेयार खालामफाबाय आरो गाज्रि मोननो नांला हारसिंसो आंना
लोगोफोरजों ज' थांनानै एकदम फेलुनलायनाय फोद्दा फोद्दि मोसानाय दख'ना फोथसा फोथसि जालायनाय बिदि नङा आंना हारसिंसो आरो जब सिरि सिरि बारा गोबाव थाबा खैयोनो ओंखायनो लाबाय आरो आं ना बाथोन गोसा जादों साखाथियाव ओमफ्राय लोगोरियाबोथ' गैखाया हारसिं लाबाय आरो एसे हिनजावफोरनालाय आरो माथो लोंगोनबा मा एसे खाजियासो बांसिन हाबो बेखौ मालाबा बेदरजों लानोसै आरो सोरबाफोर लोगो सासेसो फैफ्लांदोंबा सौग्रावबा राननानै लानोसै आरो बयबो मालाय खना खना बैसागुनि ज' जालायखागासिनो दङ आं नुखादों भिडिअफ्राव एफा एफा ओमफ्राय आंना हारसिंसो गैया गेलेगासिनो बिसोर सानैजों लाबा लानानै दुखुबो फैयो आरोना बोराया फारसेथिं डिउटि इलेक्सन डिउटि आंहा नै ओमफ्राय बोरायानो होनखायो जेबो टेनसन लानाङा आरो ओंखायनो आं टेनसनबो हरखाला आरो गोसोखांनायाथ' सोरनाव गैया गावनि बोरायखौ मानसिफ्रा बुङो बिदि लाबा आरो बांसिन गोसोखाङो नों मारगौबो दां दा बिदि लाबा बांसिन गोसोखांसिगोन दा रायज्लायहरबा हमजासिगोनसै आङो लादोंसोलाय दां बे एसे होननानै आरोना अमा लायबाय बायनो थिनदोंमोन बेस्रा आंखौबो बिराद फुर्ति थाजानो लुगैयो आरोना बियो ओमफ्राय गथ'फोरखौबो फुर्ति मोजाङै लाखिजानो लुगैयो आरोना ओमफ्राय आंबो गावखौ फुर्ति थाजानो लुगैयो माथो खालामनो बिदिनो लुगैलायनांसिगोन नोंबो फुर्तिथा आंबो फुर्तिथा होननायसो जानोसै गोसो सिङाव दुखुफोरखौ दोनथ'बाय आरो नाथ्रोद नुथ्रोद बारा गैयाहाय गैलाबो नै सनाफोर जाबायबो ओंखाम जानोसैबो खनसेनो भाजियानो जोबस्लाबा माइबाबो जोबस्लाबा लगे लाबायबो नै ओंखामाबो दालि टमेट' दावदै एग्लिनाय आलु भाजि बथल गरनै गथाम होनाय बुट बाथोनानै मालाय बायदि नङाहाय गुगु गागा लोंनानै ओरैनो गोलैसोनानै थानाय आजिखालि बिदि गैला बयहाबो खामानियाव बेस्थ' सिलाबि आरो हारसिङै जानायाथ' बिदिनोसै आंना बांद्राय अरनाय नियम गैया ओमफ्राय गेदेर गोलाव साफा सानै नायफ्लांदोंबा मा खालामबानो जाबाय आरोना गियान गैया एसे गियान जाबावनांगौ नोंहा होननानै ओमफ्राय आंनो जेबो गाज्रि साननानै आं शेयार खालामाखै आंनि दैलिखौसो आं शेयार खालामदों मा लादों शेयार खालामदों आरो एसे फान हिसाबै लानानैसो स' नोंथांमोना फानि मोनाखैबा मोनाखैसै मोनदोंबा मोनदोंसै आरो सनाफोर स' जायफोरा फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच